गारि गाखोनो फुननो हाया। औ फुननो हाया। दे नेम बायदि गासिबो। ओरैनो मोदोमफ्राव सारलाना होदो। आयु पाउदारा बोरै जाखो? माबा पाउदारानो लाबोनायावनो एसे ओरैनो दे दोनना जानांला, गाबोन मोजां देलायफिनगोन। देलायखाबाय मोजांनो, बारा देलायनाङा, मोजांखा सुन्दरिखा। देलायनांखाया। देलायनांखाया। एसे मोनसेल' कालारा एखेखा। जावजा औ जावजा जावजा। नोंसिनिया बे सेना अरजायानो दाबो गानबाबो। खोमानिखौ औ औ जोंहा जोंनिखौ माबानांगोन ना एसे एसे नै माबा आब'। जानोसै गानहोदो दे। दे गानहरदो ममथा, गानहरदो। बेगाबो बेगाबो खेबगासिनो दं नोङो। आं दोनला। आंनो नाङा। मैगं फानहैनो क'क्राझाराव मैगं फानहैबा बे फैसा लानो। मेगना माया नुनाय नङाना मेगना। जाबाय। बे आगै हरदो। सोनानै हरदो बे बेहाय दोनखाबायना डाबल खिलाखौ दोनदो। हायाहाय बेखौ एसे माबा हाया माबा सिखा दंमोन। ओइ बैराथि दाबा दाबा दाबा। होनबा नैबेखौ माबागोन बेखौ सिङावहाय जखा हरखानायखा न' नैबेखौ हास'हर। बै दाबा माबादोंमोन खेवनो हाया, गोरा जाथारो। सिखाजों हाहर एसे। नैबे नैबे आगै सोदोसै दे। दे खुनाङा बाहाय डाबल गान जाबाय। बै गोजाजों ज' हमजाबनानैसो। बे माबाखौ नैबे आसामखौ खुबानो जायोमोन। बेबो गिदिरसो जाखागोन एसे गिदिर। बैखौ खुबाबो बेखौ खुनो मोनखाया। बेखौ खुबाबो बेखौ खुनो मोना। उनफोरा जुदा। बै आसिमाबो खर' मिलायाखै। बेयो ओरैसो जानांगौ। दे जखानायानोसै लासैनो। थाव गैया बेहाय बाव दंना बेलाय बेलाय हरनो बेजोंनो जायो। थावखौ नाङा। आयै आगदानिया एसे देरसिन थायो थाखाया आगदानिखौ नाय एसे। आंबो एसे फिसा बायदि मोनदों। सोजेननायाव माबा सोजेननायखौ एसे गिदिर नांगौ, गावसोर उनावहाय माबानानै एसे माबाना। हाबाया जाबाय हाबो हाबफिननानै हाबगोन। मोजां जाबाय दे। बिदि गानखानांगौ। औ दालाय जायाबा। सिख्लानि लिसाव गैला दाना। बैसागु सासे रोंबावबायना। सानखासोबाय सिख्लानि लिसाव गैला एबार। बैसागु जाग्रा सासे एरबावबाय ना। बैसागुआव एरबाय जोंहा। माबाखौ नांखागौ सोजु सासे।